যতননো ফুংকাহাম অনেক দিননি ইয়াগুলো তিনি লাইভआव फाइमानि मेन रिजन हकै जों नुखा सारा त्रिपुरायावनो गोबांमा वातैबा माने बागै फ्लाड ओंखा दैतरखा लैंडस्लाइड ओंखा हा खवागै गोबांमा लुकुरकनो थैखा ताबुक सुजरातै जोंनि गभर्नमेन्ट रिपर्ट 31 जना थैखा वातै ते हा खवागमान बागै ते दैतरमानि बागै के ओ जागा जों नुजाखा सारा त्रिपुरायावनो जे फ्लाड न तै जतनो जानजानि कन्ट्रिबिउशन हायकेबा जानजानि मुसुंतै जों जुबालायखा सीएम रिलीफ फंड रां रिलायखा सीएम रिलीफ फंड रां रिलायखा जोंहाबो नुगै दङ जोंबो लुकुआ दङै जों सीएम न तै सीएम न जों जत चिनि जे सैलारिनि हयते जों बेतन माने हयते आबनो जों रिनानि बागै रेडी कै ताबुक जों नुगो जे त्रिपुरा हास्तेयाव जतनो जानजानि गभर्नमेन्टनि फेसिलिटिस हयते सीएम थुं एमपि थुं एमएलए मिनिस्टार जतनो जानजानि जे सरकारि भाबे जुगाजुग खायमानि एसडीएम हयते जुगाजुग खायमानि आबो जतनो खाय दङ फियाबा जों कायसा इउनिक नुगजाखा जेटा आनकमन चिनि महाराजा चिनि बुबाग्रा जे बिनि पकेट हयते जारा थैनाय र बिनि निजिनि बायथांनि पकेट हयते प्रत्येक फेमिलिनो 50,000 रां रिनाय आबो नरक जतनो सायमानो ते मियाबो कयेकटा जागा थाङै जों रिबो काबुका महाराज बाय थाङै तिनिबो रिनाय ओंखाय जों अमनो जों बुबाग्रानो जों बलाय मा बलायो ताङै मा बलाय ओंखाय जत सीएम थुं ईएम थुं चीफ मिनिस्टर थुं बाकी मिनिस्टर थुं एमपि थुं करोड़ रक रां रिमानि नुगो किन्तु आबो जतनो गभर्नमेन्टनि रां माने जनगणनि रांसि किन्तु केबो ओ जागायाव निजिनि पकेटनि हयते महाराज हायके केबो रिनाय गरै आबो जों स्राय स्राय नुगै दं आबनो कारिबो महाराज एक लगे 10 लाख टाका बिनि पकेटनि रां लुकुरकनि बागै जों रिमाबो नुगै दं जों सिन बुबाग्रानो चि महाराजनो बलायाखै साव बलायनाबा आबन बागैनो जत लुकुरकनो कयनानि मुसुंगो जे फायदि जों चिन बुबाग्रानि नाहारमुंगो चिन बुबाग्रानि थानसाव जों मातं लायनाय चिनि बुबाग्रानि वानसुकमानि बेलेखिनो गुबै चिनि लुकुरकनो बो खाबाय हामजागिनो दिनि असामुरक जों खायदंमानि जों नुगो आबनो बागै जों जतनो महाराजनो हामबाय आं पर्सनेलि बुबाग्रानो हामबाय मायाफोर जे अमहायके खाखवार बायखायै बिनि पर्सनेलनि जे रांनो बो गुबुननि जागायाव सोबाय मांखौ फियाबा बतिनि चिनि लुकुरक जारा थैनाय फेमिलि बिनि पकेट हयते जे 50,000 के रां रिनाय माने आबनि बागै महाराजनो पाइप्लाया हामबाय मारि कै जत लुकुरकनो जों कयनाय चिनि बुबाग्रानि नाहारमुंगो थानसाव